दिनै माबायदि नुदों आंनि हालोदखौ नुवाखै आर्मिनो माने थारमाने दिनै एसे प्रिपेयार जागासिनो गासिबो दिनै माने 22 तारिख एप्रिलनि माने आंनि सासे फेभारनि माने सिंगार हायगोन जाहैदों आंनि खाथियावनो दा बेखौ लोगो हमनो थांगासिनो गाइसफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय गाइसफोर आरो आं ओरैबायदि खस्थ' खालाम लोगो हमहैगोन ना सौसिजोंल' ओरैबायदि मानसि जादों होननानै खोनानो मोन्दों गाइसफोर बेनो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव गाइसफोर टेंटा टाइम बिदिब्ला भिडिअखौ जागायजेनसै गाइसफोर चलो यार टें थांगासिनो रिमखौ लोगो हमनो सरेले गासै ओरैनो इन्टारनेट खालामनो माने रिमालखौ लोगो हमनो थांगासिनो गाइसफोर हरनि हरा नुदों जोंनि गामिनि लामाफोरखौ नाय गाइसफोर बैयाव सानैसो नेनानै दसेखौ र' थांगासिनो गाइसफोर होलांगासिनो अखा सायगोन ना मा सायगोन मिथिया गाइसफोर थारमाने गाइसफोर आं बेफोरबायदि माने मा होनो बुङो बिदि फांसनफोराव आङो माने थांफेरामोन आरोना थारमाने आंनि फेभारनि सासे सिंगार हायगोन नालाय बेनिखायनो थांनो बिराद एक्साइटेड आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था गाइसफोर रिमाल फाग्लाखौ नायनो नुवाखै माबायदि मानसिफोर थांदों आइयो गाइस बैथिं जोंनि लोगोफोर थांगासिनो गाइसफोर जों एसे उनाव दङ आरोना भिडिअ खालामलांगासिनो नुदों गाइसफोर बोराय बुरै गथ' गथाय होलांगासिनो गाइसफोर मा होननानै बुङो आर्मि ड्रेस गानलायनाय ओमफ्राय गाइसफोर फांसन नायनो हायदों जोंनि गारिनि फुवेलखौ नायलाय ख्लाव ख्लावसो जागासिनो मानसिया फैफिननायनि समाव माइब्राया गाखोबाय आंनि खर'सायाव मोनाबिलि जाबाय फैफिननायनि समाव माइब्राया गाखोबाय आंनि खर'सायाव Kasih Maria. Zagunda, Maria. Barni agui bhalila nane haro megonni agui doknaga nane haikirbi barni agui bhalila nane haro megonni agui doknaga nane bozon thanda no unsuli gesh phagili bozon thanda no So guys perlayan lalu benar rimal fagle asal lilai pusat mulai hendak musahadoh ayo ini berlaga kendik ada musah bahasa lawan siapa menising nak kena boleh lang belai ada bergaris saya so ini besar lah तामाने बैसागोनि बिनि लास्ट फांसन नालाय गासै ओरैबायदि गिदिर मानसिया खादों नुदों फाग्लाफोरा गारियावनो जा मोसादों सयथिनोबो जायगा मोनैनि आयदै सयथिनोबो जारलासो बेनिफ्राय गाइसफोर दायो माने समाथ' 12ता बारबाय नालाय माने 12ता बारबायमोन आरोना बे समावहाय आं दायो भइस अभारसो होगासिनो बेनिफ्राय दसे थानानै जों माने लोगो हमनानै थांसिगोन आरोना बारा गोबाव थाजाया नालाय हरनि सम अखाबो हागोन ना मा हागोन मिथिया बेनिफ्राय खनबाय था नोङो जों दा दसेनि उनाव लोगो हमनानै थांफिनसिगोन आरोना न'आव सिख्लाफोराबो ओरैबायदि फाग्लिबायदि मोसादों आरो रिमाल मेथाइ खननायाव आयु सयथिनोबो
मिनिगासिनो थैसिगोन आं गाइसफोर खदा गलानो साङाव मोसानो हायै मानसिखौ बिराद नुबाय आं गाइसफोर खोमसि खोमसि मोसालागासिनोसै हनै गाइसफोर नोंनो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब गाइस मोजां जादों आला So guysफोर ओरैबायदि मानसिना आयो गिलु बालुनो गाइसफोर मा होननानै बुंनो जाय थांनोसै गाइसफोर 12टा बारबायना हिनजावा हारसिं